गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बर' हाबग्रोनाय थाबाय। स' गाइस आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलाङो, नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो, बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। बे भिडिअ'नि लिंकखौ डिसक्रिपशन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअ'खौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअ'नि सोमोन्दै निउस लानानै फैयो।